हेलो लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायावहाय भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव फैलायबाय मोनसे गोदानै फैनो गोनां मोनसे सर्ट कमेडि बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो नायबाय थाखादों आरो नुबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर। बे मोनसे कमेडि सर्ट मुभिखौ नोंथांमोना गोबाङानो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों गोबाङानो नायबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर, आरो नोंथांमोना गोबाङानो नुबाय थाखादों आरो जोबोरैनो अनसायदों आरो गोबां रायजो राजाफोरनि बे सर्ट मुभिया जोबोरैनो अनसायनाय मोन्दों। लोगोफोर, बे बर' सावथुननि मुङानो जादों खांखिला गोफार। ओमफ्राय लोगोफोर, बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों जयन्त बसुमतारी, प्रिया बसुमतारी, फैलाव बसुमतारी आरो रैसु प्रेक्टिकेल बसुमतारी। आरो लोगोफोर, बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिखौ गोबाङानो नायबाय थाखादों आरो नुबाय थाखादों नङा होमबा लोगोफोर। पार्ट बाय पार्ट बिथांमोना रिलिज खालामगासिनो दंखायो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों। नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 13 सिम अलरेडि नायखाबाय आरो बिथांमोना रिलिज खालामनानै होखाबाय पार्ट 13 सिम अलरेडि। आरो नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिनि दायो पार्ट 14 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दङ। गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन माब्ला रिलिज खालामगोन आरो बेनि पार्ट 14 खौ होननानै। लोगोफोर, बे पार्ट 14 नि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ लोगोफोर। बिथांमोना थाबैनो बेनि पार्ट 14 खौ लाबोनो नाजागोन आरो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजोंनो। नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'दो आरो सोर सोर नायनो एक्साइटेड बेनि पार्ट 14 खौ बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो बेनि पार्ट 13 खौ नायनानै नोंथांमोना सापर्ट खालामहैखादो। बिथांमोना थाबैनो बेनि पार्ट 14 खौबो रिलिज खालामनानै होसिगोन। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां सर्ट मुभिफोरनि आरो फुल मुभिफोरनि मिउजिक भिडिअफोरनि आपडेट्सफोरखौ मोनथिबाय थायो।